शाका, मुझे फख्र है तुझ पे। मुझे पूरा पूरा यकीन था कि शाका मारा जा सकता है। हेलो लोगोफोर, नोंसोर बायदि सानना हनाय दिनै मा खालामदोंमोन? नाथाय जों हाग्रासो दानदोंमोन साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। बैसागोनि थाखाय जों हाग्रा दानबाय। इनिफ्राय जोंनि माबायाव जेनेबा फांसन जागोन दायो। नैबेनो जोंनि मन्दिरा, बेयाव फांसन जागोन। नोंसोरबो नायना फैनो हागोन। फैदो लोगोफोर, नोंसोरबो 1 तारिखनियाव फांसन जागोन। जोबोद मोजां फांसन जागोन, माने बेनिखायनो साफा खालामनाय जादों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो लोगोफोर नामा? लाइक खालामनो गोसो गैयाबा बाद हो। गोसो दङबा माय लाइक खालामना होबानो जाबाय आरो ना, अननानै। ओमफ्राय फैदो फांसनाव नायनो फैदो आरो मोसानायफोरखौ।